आफादनि दैदेनगिरि बिथांमोन फारियै गुदि फोरोंगिरि गौथुमनि लोगो आफादगिरि मानगोनां बिथां गाहाय नेहाथारि आरो बर' थुनलाइ आफादनि गुबुन गुबुन मिरुनि दैदेनगिरि बिथांमोन आरो दुलाराय फरायसा आफादनि बोसोनगिरि मानगोनां खुंग्रा सरगियारि बिथांमोनखौबो बिबार बावनो थाखाय गुरै खावलायबाय। Hello. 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 Khora Sanjako मेथाइ खौ रोजाबनो थाखाय खावलायबाय। Hello. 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 Media ada gugur narasi beritahunya bawakan lagi orang jadi kasih bahagia lain beritahunya dipakai bawakan ada bini orang ni bodoh pakai musuh ini mau presiden singgah lagi apa pada kita sinare bodoh manusia yang saling resisten Nang nang what is it? What's put on nang what? Hello.
National journalist and social activist, Madam Rupasinai, Bitanga Bogapani, Musukiao Biban Bauga. Now we have another chief guest, Rupasinai from Mumbai. She's national journalist and social activist. Now she's paying tribute to Bogapa Upinara Brahma. The new now.
बिनि उनाव जोङो बिफां फुलि गायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो गायजेननो थाखाय जोङो खावलायगोन बे समाव एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि बारग' एमएलए सार परमेश्वर ब्रह्म बिथाङा बिफां फुलि गायजेनगोन आरो जोंनि गुबुन गुबुन आलासि बिथांमोनाबो बिबारखौ बिफांखौ गायगोन जों हाबाफारिखौ एसे सोलाय सोल' जोङो खालामदों गोजोन आरो खौसेथिनि थाखाय भारत आरो मुलुगनि होनाय हाबाफारिखौ गेवलां मेल जानायनि एसे सिगां जोङो मावफुंगोन बिफां गायनाय हाबाफारिसिम जोंनि बिफां गायजेनगिरि सार परमेश्वर ब्रह्म बिथांखौ दैदेनलांनो थाखाय क'क्राझार जिल्ला एबसुनि दैदेनगिरि आरो बि एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ गुरै खावलायबाय बिफां गायनाय हाबाफारियाव दैदेनलांनो थाखाय क'क्राझार जिल्ला एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो गुरै खावलायबाय आरो बिफांखौ गायजेनगोन सार परमेश्वर ब्रह्म दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि बारग' एमएलए आरो बिथांजोंनो लोगोसे गुबुन गुबुन जोंनि नुजाफैनो हानाय आलासि बिथांमोना बिफांखौ गायगोन बे समाव बिबार बावजेनगिरि मानगोनां डक्टर सुबुं बसुमतारिनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय आरो गुबुन गुबुन हांख्रायजानाय आलासि बिथांमोन जाय बिथांमोना दिनै बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लाबाय बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावदों बिफांखौ गायजेननो थाखाय गुरै खावलायहरबाय बे समाव बिफां गायजेनगिरि सार परमेश्वर ब्रह्म बिथांखौ बिफांखौ गायनो थाखाय गुरै खावलायबाय आरो गुबुन गुबुन आलासि नुजानो हानाय फारियै डक्टर सुबुं बसुमतारी डक्टर बेलाव के कार्जी आरो सार कृष्ण गोपाल बसुमतारी आरो दुलाराय बर' फरायसा आफाद लोगो आफादगिरि खोरोम दावारि बिथांमोनखौबो बे समाव बिफां गायनाय हाबाफारियाव बाहागो लानो गुरै खावलायदों